फैगोन नख'र मन्थ्रि बिथांखौ जोङो मान होनो थाखाय लिंहरदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' एकर्डआ मोजाङैनो जाफुंबाय। एकर्डनि मावफुंनायनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ, माखासे मावफुंजाबाय आरो फैबाय थानाय समाव बे बिथांनि बाहागो लानायानो जोंनि जथेस्थ' आरो बिथाङा बाहागो लानायजोंनो बेखौ जोङो ओंथि दिहुननानै लानो हायो बा जोङो बिनि फिननायखौ दिहुननानै लानो हायो जे बिथांनि बाहागो लानायजों आद्रा थानाय एकर्डनि दफाफोरा रोखा रोखा फिट फिट मावफुंजागोन आरो बिनि थाखायनो जों बिथांखौ हांख्रायदों। बिथांखौ मान होनो, बिथांखौ थेंक्स होनो थाखायसो जोङो 2 लाख गेदारिं खालामनायनि गेजेरजों बेयाव जोङो हांख्रायदों। बिथाङा गावनि बिबुंथियाव मा खोथाखौ बुंलाङो बे बिथांनि बाथ्रा जाहैगोन, खिन्थु बिथांनि बेयाव बाहागो लानायानो जोंनि थाखाय जथेस्थ'। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।